बेलायथो हामबाय दिनै 13 तारिख मे मास 2023 आईपीएफटी कांचनपुर डिविजन कमिटी ने अंगई सिने मिनिस्टर फेलिसिटेशन प्रोग्राम डिविजन एग्जीक्यूटिव कमिटी नि बहायना मालायमानि पांडा और जगह तिनी कांचनपुर डिविजन कमिटी नि जो तो लीडर्स रखना हामबाय मारो दिनै सिनी फेलिसिटेशन प्रोग्राम हायकबा सिनी लीडर गेट टुगेदर हायकबा मालायमानि पांडावो अर्गानाइज खालामनानै थांतानिवो दिनै हायना हायते गुबुन पलिटिकल पार्टी 35 फैमिली ने 96 भोटार डिफरेंट पलिटिकल पार्टी ने याकारे सिने आईपीएफटी ने बनावो बा आईपीएफटी ने बदला है हाय पर आई सिने बनाव न रम फाइजा ते सिमे कर फाइजा ते बरफना लामसगै बेलेखने खा हामबाय जों बरफना हामबाय मारबो नि गोबां मा गुबुन बदला तंमानि जरावा लामा करै तम जरावा है हाय सिमे बासा करनि बागै बरना सिनि पार्टी ने बनाया फरै बरना खा हामबाय लामसका सिनियर जगावो कांचनपुर डिविजन ने सीनियर ते आईपीएफटी सेंट्रल कमिटी लीडर ते आईडब्ल्यूएफटी यूथ आईपीएफटी ते ऑर्गेनाइजेशन बीएससी चेयरमैन दसदा आदि ब्लॉक ते टीआरपी एंड पीटीजी डिपार्टमेंट बहायना सिने डीएलसी चेयरमैन अमा हिखै गोबां मानसि सिने लीडर अफ दंगो ते बरकलां बहायना बेलेखना हामबाय मारबो अमा हिखैनो बसकांगो बहायना हाय ते विसा सिने कांचनपुर डिविजन कमिटी ते खरागुनि बासानाय अबसिनि पयजा दंगो जरा किसावा किसिसा सिने पार्टी न पद्रे परप्लाय गुबुन पार्टी र दिनै षड़यंत्र खालायै सिने पार्टी नि गोबां लीडर षड़यंत्र खालायखा दाबो इलेक्शन नि परेबो रियलाइज मा खालायखा दाबो आगामी दिन जेता सिने सारेन सि देबरमा साइक्लांमानि क जसपन आंथं आईपीएफटी पार्टी अब सालचा हैन हायते विषय रागंनि बासा फिनाय नरक सामने थाङै थांदि लोकरक न लगेर फायनाय अब बयतबायनो जों तिनि बाहायनो हाय ते विषय हम कांचनपुर डिविजन सिने जयनिंग प्रोग्राम सोमोन रावा जुराइबारि हयते साब्रुम पर्यन्त सारा तिब्रावा आईपीएफटी नि बाना बा आईपीएफटी नि पार्टी व जयनिंग प्रोग्राम चलै दंगो खाख्लायो बसकांगा वेडिंग फ्यूमान नि बिसिंग आईपीएफटी नि तेइबो स्ट्रंग पोजिशन जों सफायमानाय अबचिनि बिलिप दंगो चिनि पयतो दंगो आबन बागैनो हास्तेनि जो तो लोकरकनो जों कबांनानै मोचुंगो आईपीएफटी पार्टी नि बिसिंतियै दफाना थानसा खालायका आईपीएफटी पार्टी नि बिसिंतियै दफाना हामजानानै फोरोंका आईपीएफटी नि पार्टी नि बिसिंतियै हा दफाना हामजानानै फोरोंका ते आईपीएफटी नि बिसिंतियै जों कोनो दिना सिनि दफानि बिसिंग जों कोनो दिना भायोलेंस जोंनानै बागै हेकेबा नाइसले लामं बुलाइलाइमं तगलाइमं पद्रे पर सुनु खा इलेक्शन नि जरावा किन्तु आईपीएफटी कोनो दिना अमा हाय सिनि सपोर्टारना जों साया अब बरकनो सावै दंगो आगामी दिन बरकनो जवाब होनाय सिनि पार्टी डिसिप्लिन पार्टी सिनि पार्टी कायसा गवर्नमेंट ऑफ इंडिया ने तैदुलुंबाय सिनि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ने कायसा पॉलिटिकल पार्टी कैसे रजिस्टर पार्टी और पार्टी बेनो जों बसकांगो सिनि दफानि बागै सामने थाङै थांनाय सिनि हा दफानि बागै जों बसकांगो कक्सन थांनाय आं जाताना हामबाय मारो कांचनपुर तो सिनि लीडर्स रखना मुसु जरातैना तिनि सिनि लामसकनि पांडावा लोकरकनि थाङा बेलेखना हामबाय मारो